Abo Bhumika, अबेयाव दोङो जोंखौ नायफिनहर नों हराव मानो बाल्थिङाव आसुयो लोगोफोर गुड मर्निं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं आरोना लोगोफोर जों दा माने दिनै दारागाव पिकनिक स्पटआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जों माने गिबियावनो मैना फुख्रियाव थांगोन आरोना लोगोफोर जेराव जोंनि दारागाव पिकनिक स्पटनि सोनाब साहा खना जायो बेयाव माने मोनसे मन्दिर दं आरोना शिब मन्दिर हाजो सायावहाय बेयावबो थांनानै जों खुलुमना फैनोसै ओमफ्राय बेयाव खुलुमखांनानै दारागावआव थांनोसै दारागावआव एसेमान दुगैना फैनोसै नोंथांमोननि सिगाङावबो एसेमान देखायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेजों दङ नै लोगोफोरा बिसोरबो थांगोन आरोना लोगोफोर आं दा दंफैयो माने जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय ब्रह्मपुर होननाय गामियाव दंफैयो आरोना लोगोफोर मानो होनोब्ला बिथांमोनाबो थांगोन जों दा लोगोफोरखौ नेगासिनो दङ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दामग्राफोर गासिबो रेडि जाजोब्बायना थांनो थाखाय दा जोङो माने रेडि जागासिनो दङ आरोना लोगोफोर नै बेयाव सानैसो दङ न' सिङावहाय माने बिथांमोना ड्रेस गानगासिनो दङ आरोना थांनो थाखाय नै जोंना आरो माने ओंखाम जाना लाग्रोबाय मानो जादों आदा लोगोफोर जों दा नै थांनो ओंखारबाय आरोना एकदम माने थाबायगासिनो दा गारि खाथियाव थांसै आरोना बेजों दोङो नै सेंग्राफोरा सिंगेल गोजा दे सिख्लाफोरा सोरबाफोर नायोब्ला लानो हागोन आरोना आंनि कन्टेक्ट नाम्बार बिहरबानो जाबाय गासिबो सिंगेल गोजा माने मा होनो गार्लफ्रेन्ड गैया आरोना सोब सिंगेल गोजा सिंगेल ना सिंगेल गोजानो नै लोगोफोर नायनानै ला गासिबो गाखोजोब्बाय आरोना नै गारियाव बेनो जोंना गारिया नै हम निकासी पहुंचने वाला है और दारागाव पिकनिक स्पॉट पहुंचने के लिए थोड़ा बाकी है आप लोग वीडियो देखते रहना गाइस हेलो लोगोफोर फै जों मोनफैबायमोन आरोना नाथाय बिराद दुखुनि बाथ्रा जोंना माने गारियाहाय माने टायारा बेरबाय आरोना लोगोफोर मा खालामनो उपाय गैया दा मा खालामनो उपाय गैया आरोना एक्सट्रा टायारबो लाबोनाय जायाखै जोङो ओमफ्राय दा नायनोसै मा खालामनाय जायो लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा भुमिका अबेयाव दोङो जोंखौ नायफिनहर नों हराव मानो बाल्थिङाव आसुयो भुमिका नोङो बिराद गोरोन्थि मावबाय बाल्थिङाव आसु नोंनि थाखायनो जोंना नै गारिया पाम्पसार जाबाय लोगोफोर जोंना गारिया भुमिकानि बोर सारस्रिनायाव हामफिनबाय आरोना दा जोङो थांफिननोसै आरोना लोगोफोर आबो भुमिकानि अननायाव हामबाय जोंना गारिया फाइनालि लोगोफोर जों दा मोनफैबाय आरोना मैना फुख्रि एसेमान माने खुलुमहैनोसै आरोना बेयाव जोङो माने खुलुमनो थाखाय दुगैना लानो नागिरदों माना लोगोफोर मन्दिर मोनफैबाय नै मन्दिरा बेनो आरोना ओमफ्राय दा खुलुमनोसै एसेमान खुलुमनानै माने जों दा जेब्ला खुलुमखाङो अब्ला माने दारागाव हाजोआव थांगोन आरोना लोगोफोर दारागाव दैमायाव दुगैनानै एसेमान फ्रेस जानोसै फ्रेस जानानै थांनोसै आरोना दा आङो मन्दिराव हाबहैनोसै नै बेनो लोगोफोर मन्दिरा माने एसेबां माने हाजो सायावबो इमान समायना मन्दिर आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै खुलुमनानै थांब्लानो जाबाय माने मानसिफोरनि फोथायनाय आरोना बेयाव माने जि बियो जि आफानियाव जि बोर बियो माने बेयो साननायफोरा जाफुङो होननानै बुंदों आरोना बेखायनो दा माने खुलुमनानै थांनोसै नैबेजों माने एकदम खुलुमगासिनो दं आरोना मानसिफोरा एसे देखायनोसै आं नोंथांमोननो लोगोफोर ओमफ्राय नै मेन मन्दिरा बेनो आरोना नों बिबार हरलाय नै बिबार मोनसे लाना लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिदिनो खुलुमगासिनो दङ नै बेनिफ्राय नै लोगोफोरा बेजों जोंना
दा मन्दिराव हाबनोसै आरोना नै बिबार लाना लाबाय आफानो माने बिबारखौ बावनोसै आरोना ओमफ्राय नै जोंहा लोगोफोराबो नै आइ दर खेबसे नै गासिबो माने मन्दिराव हाबनोसै आरोना दा खुलुमनोसै नै बे गथ'खौ गंथाम हरलाय जरा लानाङा दे बे जरा लागायनो मोना धुपखौ मोनथाम लाना लाबाय आरोना धुप सावनोसै एसेमान माने बोर बिनोसै आरोना आफानाव बोर बिनोसै भिउखौ नाय लोगोफोर नै ओरैबायसा माने साफा आरोना नै मेन मन्दिरा नै इयाव फुजारियाव नै जिरायना दं बेयाव लोगोफोर ओरैबायदि माने साफा आरोना मान हाजो गोजौआव माने समायना मन्दिर आरो नै बेनो आरो फुख्रिया लोगोफोर नै फुख्रि गुफुर नुहुरनाया फुख्रिया फुख्रिखौ आं देखायहरबाय नै जुम खालामनानै नायनानै ला बेयावनो माने बेखौनो नायनो होननानै फैयो आरोना आरो लोगोसे खुलुमोबो बेयावनो नै जों दा नै बेयाव खुलुमना लांनोसै आरोना बेयाव खुलुमखांनायनि उनाव बे मन्दिराव मेन मन्दिराव माने खुलुमहैगोन आरोना बेयाव खुलुमहैसिगोन नै दा बेयाव खुलुमना लानोसै नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि लोगोफोर खुलुमखांबाय आरोना ओमफ्राय दा जायगाफोर एसेमान देखायनोसै नोंथांमोन सिगाङाव बेनिफ्राय नैबेजों दङ जोंना बर'नि मेन बाथौ गायनाय आरोना जोंनि बर'नि बाथौनि मन्दिर दङ बेयाव नै लोगोफोर बेखौबो आं नोंथांमोनखौ एसे देखायनोसै नै बेजों हाजोखौ नाहरनाय लोगोफोर एसेबां माने हाजो गोजौआव माने जों शिब मन्दिर ओमफ्राय जोंनि आफा इसोर बोराइ बाथौनि थानसालिबो दङ नै लोगोफोर सिजौ दङ आरोना बेयावबो जों दा आफानियावबो एसेमान बोर बिनोसै नोंथांमोना फैनानै बोर बिबानो जाबाय जों दासो नै दारागावनो मोनफैदो आरोना माबाने मैना फुख्रियाव खुलुमना फैखांनानै दा नै दारागावआव दुगैनोसै आरोना दै लोगोफोरा बेजों दुगैखांजोब्बाय बेनिफ्राय आं दा हारसिं दुगैनोसै लोगोफोर नै दैयाव दुगैबायनो लोगोफोर फाइनालि लोगोफोर जों दा माने दुगैखांबायबा आरोना ओमफ्राय फ्रेस जाबाय दुगैखांनानै बेनिफ्राय न' फारसे थांनोसै जिखायनो जादों आरोना लोगोफोर नोंसोरनि सिगाङावबो एसेबां सेयार खालामबाय दिनै मैना फुख्रियाव फैनाय आरो दारागावआव फैनाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङानो मोनदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो गावजों गाव एसेमान सापर्ट खालामदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर गासैनिसिमबो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय